हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो। जों दिनै गौरां पार्कआव बेरायफैदों। नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। नैबे जाहैबाय पार्क सिंनि दालां। पार्क सिङाव दं आरो पार्कनि सिङावहाय। नायलांबाय थादो भिडिअखौ। बिराद मोजां जायगाया बेरायनो, गोबावथारसैमोन आं फैयैया। बरिया नावबो गाखोनो हागोन बेलासियाव, बेयावनो जावबाय थानो हागोन आरो। आं बै नुहुरनाय मुंख्लं खाम्फाखौ देखायनोसै नोंथांमोना नायदो। बेनो जादों दाउखि ब्रह्मनि। बिथाङा जोनोम जादोंमोन 15/03/1965 आव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा 13/07/1989 आवनो बिथाङा रुंसारि जादोंमोन। लोगोफोर फेमिलि लानानैबो बेरायफैनो हागोन। बेयाव नै उन्दैफोरनिबो बिराद मोजां मोजां गेलेग्रा दङ। नाथाय जायगाखौ दाबो बारा साफा खालामथ'वाखै, खालामगासिनो दं, साफा खालामगासिनो। लासैनो खालामजोबसिगोन। नायलांबाय थादो भिडिअखौ। बै सिङावहाय न' गुफुर नुहुरनाया रेस्टुरेन्ट आरो। आङो बेयाव थांथ'ला। नोंथांमोनहा जुदि फैयोब्ला जाहैनो हागोन बे रेस्टुरेन्टाव। ओरै साइडथिं जायगाखौ बारा मोजां फोसाबाखै। बै साइडजोंहाय जरा जराजोब। आं देखायनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां। नायलांबाय थादोल' भिडिअखौ। साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। जलंगा जानानै लाग्रोनि र' एसे। मिनिनो नाङा रावबो। हैया जरे हैया, हैया जरे हैया। नैबाव जिरायनो हागोन गोसोबायदि थान्दा थान्दा। गौरां पार्क। दैया बेनो, बे नुहुरनायानो दैया। बेनो गौरां। बिफाङा मोजांथार नै। ओइ देखो एक जरा। जरानै। जराथाम नुबायानो। बारा फैथ'वाखै, खालि जोब दाबो। बेलासिबाव नांगौ एसे। गोजोन्थों बयनिसिमबो। आंनि भिडिअ'आ एसेनोसै।